हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ददेरे दि ब्लग यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय नैबे जायगाया जाहैबाय भैरबकुंदो। बेयावहाय जानुवारिफोर बे बेलेग मासबाबो मानसिफ्रा पिकनिक जानो थाङो आरो जों बेयावहाय जानुवारि मासाव थांनायमोन। ओमफ्राय बेसे इयाराव थांनायमोनथाय आं बावबाय। ओमफ्राय बेयो क्लिक खालामना दोननायमोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। फाइनालि सफैबाय, गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। सफैनायनि माइब्रा हाजो ओइलाय फिसाया ओं बेयावनो जायगाया गुवार भैरबकुंदो। जोंनि बाथिफोरबो लाबोखै हौवाफोरनि बसफोरनि खाथियावनो दङ। हाय लोगोफोर, नोंसोरबो बेरायफैनो गोसोब्ला बेरायफैनो हागोन। ओमफ्राय जायगाया बिराद मोजां आरोना, गोसोखौ बिराद गोजोन मोनो। दैमा दैसा स्राय स्राय, हाजो हाला सारि सारि, बिराद बेलेग गोजान जायगानिबो बेरायफैयो। ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर फैफेराखैबा फैफेरबानो जाबाय। ओमफ्राय नुनायफ्राथ' नुबायब्ला मोजाङानो। ओमफ्राय नै दै बारनो जुथा खुनांबाय आङो। ओमफ्राय नैबेफोर भिडिअफ्रा सिगाङावनो लाना दोननायमोन आरोना। ओमफ्राय आं दिनै बोरैबा नायसननायावहाय नुबाय, ओंखायनो बेखौनो इदिट खालामनानै होनोसै दा सानबाय आरो। ओमफ्राय माखासेबो दंमोन बिराद बुरजानो, ओमफ्राय स्पेस गैयिनि आं माखासेखौ दानबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव बारा दिन्थिनो हाला, जा दं बेखौनो दिन्थिनोसै। ओमफ्राय नोंथांमोना एबारनिफ्राय बेरायफैबानो जाबाय जोंनिथिं। नोंथांमोना नायलांबाय थादो।